बिटिसि सासनाव जोंनि हा हुनि साख्रि बाख्रिनि मोननांगौनि माबाया मा जानानै दं बेखौनो जोङो रायजोफोरनो फोरमायनो बे माबाखौ लानाय जादों। दा प्रथमावनो बे हा हु एलटमेन्ट होनाय आरो सेटेलमेन्ट होनायखौ माने STLCआ एप्रुभ खालामनाय आयेन मथे खालामनाय जायाखै बेखौनो जोङो माने खास हा एलटमेन्ट होनाय ओमफ्राय PGR माने हा एलटमेन्ट होनाय बेवहाय बिसोरो मोननांगौलगिया मानसिफोरनि केटेगरिखौ बे साख्रि बाख्रि मोननाय बादि केटेगरियाव बिसोरो क्लासिफिकेसन खालामदों। बे क्लासिफिकेसना हानि बेलायाव गैया, हानि बेलायाव बिदि क्लासिफिकेसन गैया। जेनेबा बे सोरबा ट्राइबेल, सोरबा शिड्युल कास्ट, ओमफ्राय सोरबा OBC बिदि खालामनानै बिसोरो हा एलटमेन्ट होदों। बे हा एलटमेन्ट होनाया बे क्लासिफिकेसन मथे माने हानि आयेनाव गैया। 6 शिड्युल होनोबा जोंना माने बिटिसिआ 6 शिड्युल जाबाय। 6 शिड्युल होनोबा बे एन्टायार 6 शिड्युलानो ट्राइबेल एरिया। बे ट्राइबेल एरियायाव बेहाय माने गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बा जेनेरेल कास्ट लेन्ड बिदि होनलायनाय गैला। बे गासिबो माने ट्राइबेल एरियानि हा, ओंखायनो बेहाय माने प्रोटेक्टेड क्लास होनोबा रिजार्भ होनोबा बेहाय माने खालि ट्राइबेलफोरल'सै। बेखौ मानिया लाबानो बिसोरो जेनेरेल माने कास्ट हाखौ जेनेरेलफोरनोबो होनो हायो बेबायदि खालामनानै बिसोरो बेबादि माने क्लासिफिकेसन खालामदों मानसिफोरनि। दा बेहाय मिथिनांगौ लगिया खोथा बेनो चेप्टार 10 ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आयेनाव नन ट्राइबेलफ्रा बे रेस्ट्रिक्सन दङमोन बे हा मोननाया। थिग बिदिनो बियो दा 6 शिड्युलाव बे माने ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआ माने ट्राइबेल एरियाया एक्सटेनसन जानानै बारायनानै दा 6 शिड्युलाबो नटिफाइड ट्राइबेल एरिया। ओंखायनो बेवहाय प्रोटेक्टेड क्लास होनोबा बे दस्रा नन ट्राइबेलफ्रा बेवहाय प्रोटेक्टेड क्लास नंला, बेवहाय खालि माने ट्राइबेलफ्राल' प्रोटेक्टेड क्लास। बिनिखायनो बे माने प्रोटेक्टेड क्लास नङिखायनो एनि नन ट्राइबेल बिसोरनो हाखौ होनो हाया आरोखि। ट्राइबेल माने ट्राइबेल नङाबा नटिफाइड ट्राइबेल एरियायाव बे कास्ट लेन्डबाबो गभर्नमेन्ट कास्ट होनोबा बियो गासिबो माने 6 शिड्युलनि हा जाजोब्बाय बियो। गतिके बेखौ नन ट्राइबेलफोरनो बेखौ एलटमेन्ट बा सेटेलमेन्ट होनो हाया। 6 शिड्युलनि 12.3A-B बेवहाय रेस्ट्रिक्सन होनाय दङ। बे माने बे जायहा थाखानाय नन ट्राइबेलफ्रा जायहा थाखानाय बिसोरल' माने गावसोरनि बिथोराव लेन्ड ट्रेन्जेक्सन खालामनायनि राइट मोनगोन। खिन्थु बिसोरबो माने गोदान हा बे माने खास हा बेखौ बिसोर एलटमेन्ट मोना बिसोरो हा थाखानायफ्रा। आरो बेनिफ्राय बे हा थाखायै जायफ्रानाखि हा थाखायै बिसोरो माने गभर्नमेन्टनिफ्राय खुनु माने पारमिसन मोनागारा ओरैनो माने अकुपेसन खालामनानै थाफैदोंबा बिसोरबो मोना। अकुपेसन खालामनानै थानाया बेयो पारमानेन्ट रेसिडेन्ट नङा बियो, गतिके बियो मोना। बियो माने माबा भटार कार्ड रेशन कार्ड बिदि देखायनानै बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ पारमानेन्ट रेसिडेन्ट होननानै बेखौ माने लेन्ड होनायनि बिसोरो प्रप'जाल खालामदों आरोखि। बेखौनो बिसोरो प्रप'जाल खालामदों। खिन्थु बियो एक्सुवेलि आयेन मथे बे नङा। बिसोरो माने प्रोटेक्टेड क्लास नङा, बिसोरो प्रोटेक्टेड क्लासबो नङा आरो पारमानेन्ट रेसिडेन्टबो नङा। आनअथराइज जायगायाव थाफैनाय बे एनक्ल'जार हिसाबै थाफैनायसो बिसोरो। गतिके बिसोरो लेन्ड एलटमेन्ट बा सेटेलमेन्ट मोना आरोखि। बे मोनैफोरखौनो दाख्लिनि बे SDLC माने प्रप'जालाव एप्रुभ खालामजोबदों। एप्रुभ खालामजोबनायखौ दा बिटिसिनि माबायाव टेबोलाव दङ बे माने बे इलिगेल। बेखौनो बयबो दा आपत्ति खालामनांगौ। जोंबो आपत्ति खालामगासिनो दङ। बेखौ रायजोफ्राबो आपत्ति खालामफानांगौ आरोखि। आरो ओमफ्राय बेहायनो मोनसे आरो खोथा दङ। स्टेट गभर्नमेन्टआ इलिगेल भाबै 2024 आव गरखा होननाय मोनसे कमिउनिटिखौ बिसोरो
गरखा होननाय मोनसे कमिउनिटिखौ बिसोरो प्रटेक्टेड क्लास नटिफिकेसन होनानै प्रटेक्टेड क्लास खालामनानै होदों बेबो इलिगेल मानो होनना बुंबा फार्स्ट अफ अल 6 शिड्यूल जानायनि लगे लगे बहाय खुनु दस्रा कमिउनिटिया आदार देन ट्राइबेल दस्रा कमिउनिटिया प्रटेक्टेड क्लास नंला सेकेन्डलि स्टेट गभर्नमेन्टआ बिटिसि गभर्नमेन्टनि हा हुनि माने एडमिनिस्ट्रेसनाव खुनु इन्टारफेयार खालामनो हाला आरोखि दा बहाय बिसोरो गरखा होननाय गोदान कमिउनिटिखौ प्रटेक्टेड क्लास खालामनानै हरनाया बेयो माने उइदाउट जुरिसडिक्सन बिसोरनि खुनु जुरिसडिक्सन गैया प्रटेक्टेड खालामनायनिबो क्वालिफिकेसन गैया गरखा होननानै माने खुनु कमिउनिटि बाहाय सिक्रिट कमिउनिटि गैया माबायाव बिटिसिआव इभिन आसामावबो गैया गरखाफ्रा सोर बेखौ डिफिनिसन होआलाबानो बिसोरो बे गरखाया सोर मा कमिउनिटि बेखौ डिफिनिसन होआलाबानो बिसोरो बे माबा माने बिसोरखौ प्रटेक्टेड क्लास खालामदों बेयो माने आनकनस्टिटिउसनेल इलिगेल गतिके बेखौबो बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौबो माबा खालामनाङा एन्टारटेन खालामनो नाङा बेखौ माने रायजोफ्रा मिथिनानै लानाया उचित आरो बे नटिफिकेसनखौ क्लास खालामनो होनो थाखाय बेखौ माने कर्टआव केस होनांगोन आरोखि दा बे खामानिखौनो जों दा मावगासिनो दङ जे माने ओमफ्राय बिनि बेसिसाव बे नटिफिकेसननि बेसिसावनो गरखाफोरनो